हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। जों दायो थांनो नागिरदों सबनसिरि दैमा खर'आव जा कारेन्टनि डेम बानायबाय थादों, बेखौ नायनो थांनो नागिरदों। नोंथांमोननोबो देखायलांगोन, नायलांबाय था नोंथांमोनाबो। जों थांगासिनो दायो। मा सौ बेयो? मुरकेन। नैबेयाव दालांखो बेसे केपासिटि हायो आरो नै मोनफैहांबाय जोङो। हाजो मोनथारसिगोन। बे हाजोखौ मोनबानो दैमाखौ मोनसिगोन आरो दा हाजो नांफैबाय नैबेयाव। बे दालांखौ बारबानो मोनसिगोन आरो दैमाखौ, बेखौ बारलांबानो। एकदम हाग्रा गेजेर गेजेर नै लामाया देन्जारखा, लामायानो एकदम हाग्रा गेजेरजोंसो। नै पुरा हाजो सेर सेर सबनसिरि दैमा इयो। सबनसिरि दैमा लोगोफोर, इयो नै खाथियाव नायनो र'। ओमफ्राय बै नै हाजोआ बिथिं थांगोन जों बै हाजोजों। ब्लां ब्लां गिदिरनि दैमाया। गुसुथार माथो दैया, देन्जार गुसु। मैला जादों नै अखा हानायजों दैया एकदम पुरा हाब्रु बायदि जादों दै। ब्लां ब्लां नुखायो नै दैखो। नोंथांमोनाबो मालाबा फैबा नायनो हागोन जायगाखौ। नै बिदिनो जायगाया गगामुखनि एकदम साहा। नै इयो हाजोआ अरुणाचल हाजो बेखिनिया। बिथिंनो बानायबाय थादों आरो NHPC जाय कारेन्टनि खामानि मावबाय थानाया, बेयावनो जायगाया। थांगोन जों बिसिंबो दा, बेयाव दसे हाबफैदों नायनो बेखौ। बेखिनिया ओरैजाय नै फंबाय दं जोंहा। देन्जार देन्जार ना अन्थाइफोरा, बक्सिं होग्राया गिदिर गिदिर। दैमा सेर सेर बक्सिं होयोनो बे अन्थाइजों, देन्जार गिदिरफ्रा। गोजौसो गाखोगोन लामायाव। देन्जार गोजौलै। मोनफैबाय जों नै लोगोफोर। जोङो बे जायगायाव फैदोंमोन, बेखौ मोनफैबाय। दायो जों नै जायगायाव दं आरो नैथिंजाय दङ नै मेन बानायग्राया बेनो NHPC डेमा। कारेन्टनि जा बानायदोंमोन बियो बेनो आरो। नै मालाबा फैयोबा नायनो हागोन नोंथांमोनाबो। बेनो आरो जायगाया देन्जार गुसु, खिन्थु जायगाया नैथिं हाजो, नै बेफोर सब हाजो गोजा। ओइयाव थांनो ना? बे नै देन्जार बरियाखा जायगाया। ओरै पुरा ओरैबो हाजो ओरैबो आरो गेजेराव आरो जायगाया। बहुद नायफैयो नै मानसिफोरा। दा जोंबो बेखौनो नायनो फैदों दसे। नायलांगोन, ओरै थांबावनो जों ससेबाव आरो नायलांसै थ'। गोजौ गाखोफैबाय नै जोङो एकदम हाजोआ ओइनो। ओमफ्राय नै बेयो आरो मेन जायगाया। बिथिं हाबनो होला दा, बिथिंबो नै जोङो बै दालांजों गाखोबोदोंमोन गारिया। बेजों
लामाफोरा बिथिंबो दं ओरैबो दं आरो जायगाया बै खन्द'आव आरो बै क्रेन नुनायाव Huruf apa mana? Enjar suruh kono. Ujang lagi. Sini sebenarnya ini badi. Ini betul baik. Betul betul baik. Harus baik. Pap suap lagi dulu. Tidak. Drum goledong mana? Bawa nulasnya ada. Betul sama aja bawa nulasnya itu. Man gujalan dulu na? Ini no mana betul ya? Bini fan thang deng karena. Lain no fan thang deng karena apa nih? बेखिनियानो मालाबा नोंथांमोनाबो फैयोब्ला नायफैनो हागोन बेजों बै भितरजों हाबनो होआ आरो होनाया बे नैबेनिफ्रायनो नायनो होयो आरो भितरजों हाबनो नैबेजोंबो हाबनो होआ नैबेनिफ्रायनो ओंखारदों कारेन्टआ बैनिफ्राय नियाना दैया नै एन्जार दै गोसा हगारदों ओइ नैबेयाव उखुन्दै खुलायलायदों दैया गुसु जायगाया बे खन्द'आ कारेन्टआ नै बेजों थांबाय आरो कारेन्टआ नै बै गोजौजों बेजों थांबाय आरो हाजो साजों बैसिम थांदोंमोन जों खिन्थु बेनिफ्राय माबानो होआसै थांनो होआसै जोंखौ बै गोजौसिम थांना फैबाय आरो जोङो ओमफ्राय हाबनो होआसै आरो भितराव बेखायनो नुहैयासै जायगा खाथियाव दा गिदिर गिदिरनो सिमेन्ट ट्राकआव मा लाबोदों गिदिर गिदिरनो एकदम गारियानो गारि बेखिनियानो आरो खमावबो गगामुख स्टेसननिफ्राय 30 किल'मिटारसो जागोन आरो खमावबो 30 किल'मिटार जायाबो 25सो जागोन आरो बे जायगासिम बेखिनि आरो जायगाया बेखिनियानो हाजो सायाव एकदम गोजौआव सबनसिरि दैमा खर'आव बियो गोजानाव थांदोंबाबो सिमेन्टनि उखुन्दैया माबादि बिरदों नै गोजौआव लामाया आरो नै ओरैजाय हाग्रा गोजा बिथिं जोंनिया बिथिं दङ ओमफ्राय बिथिं आरो अफिसियेलि बायदिसिना अफिस दंखारो बेफोरनि NHPC नि अफिस गोजा आरो बेफोरो थांगासिनो जाबाय लामाया नै डेन्जारलै दैमाया नै बिथिं नै बेखिनिया दैमा आरो बिराद गुसुलै जायगाया दा लासै लासै ओंखारलांसै आरो जों बेनिफ्राय गाहायथिं ओंखारलांसै नायना फैबाय दा जायगाखौ मालाबा फैनो हागोन नोंथांमोनाबो नायनो थांलांनि लासै लासै